Hello guys, जोङो दंग साफा खालाम थांगोन भिडिअखौ नायलांबाय थादो। Guys, गय जाना फैदों। दुकाननि दुकानाव बेराय जोङो खामानिखौ मारै सोलियो मारै जायो मेन्टेल वा गारिखौ पुरा मडिफाइ खालामबाय माथो नोंना मा खालामखो नोंलाय बेखौलाय वा गाबोन पुरा मडिफाइ खालामबाय बेयो भाया दा जोंनि एरियानि डन माने बेयो थांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ नायलांबाय भिडिअखौ माने भिडिअआ माने बरिंबो जानो हागौ नुबा नायलांबाय थादो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो खामानि माने जेसेबां सोलिगासिनो जोङो थांगासिनो आरोना खामानि जागोन गाइसनि खामानिया बेबायदि जागोन माने दंग लामायानो गैला लामाखौ बानायगासिनो दायो मोटु भाई दोङो मोटुआबो खामानि मावनो हायदों दुब्लियाव दै गैयाबा जालाना जोंहा ना जाला दै गैयाबा जाला खोथिया फोनाय टाइम जाबाय भिडिअखौ नायलांबाय थादो दायो जों मा मा मावो दाउ दे खामानि मोना मारै मोनखो पुरा अबस्था बेया जाबाय बे मेंबाय खामानि मावनानै मेंबायब्रा हानै सान गोजान मावबाय माबाय हासिगोन हानायालाय हासिगोन ओंखाम मोनजासिगोन होमबानियासो दा माहा मोनजानो ना मावबासो मोनजागोन मावाबा माहा मोनजागोन थेंक इउ गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय मोजां मोनब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो बाय बाय